हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि जेडि ट्राइबेल ब्लग भिडिअ बरायनाय थाबाय लोगोसे नोंथांमोननो बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय तो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर दा भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो तो लोगोफोर आं न'नि फारसे फैगासिनो मोनसिगोन बारा गोजान नंलिया आरो बिनिफ्राय दा नैबे फोथारफोरखौ नुनानै दुब्लिफोरखौ नुनानै बिराद मोजां नांदों माने बिराद मोजां जादों माइफोरा ओरैबायदि मोजां जादों देग्लाय अखा बारा बेखायनो जादों जानांगौ दा जियानो हक लोगोफोर आं न'आव फैनायनि कारनानो जाहैबाय दे जों दिनैनि तारिखाव माने जोंहा आमाय जायो आरोना बिनि सारादु दं बिनि सारादुआव फैदों आरो आङो तो गाइस आं दायो नै गारिखौ न'आव दोनफैबाय नै जोंहा न'आ इयाव न'आव गारिखौ दोननानै दायो हाबहैनोसै आरो जिथु सारादु जादों ना जोंहा आमायमोनहा बेयाव थांसै आरो दायो थांसै माने आं थांगासिनो मोनहैयाखैसो तो लोगोफोर नै आं सिङाव हाबबाय दायो नै जोंनि आलासिफोरा बिथांमोनहा जिरायना दङ नै आमायखौ जिथु बावोना बेनो जों आमायखौ बावनाय जायगाया नै गासै मुं बायदिसिना बेयावनो दङ गामिनि डिटेल्सफोरा बेयावनो दंजोबो दा आं आरो ओरै थांलायनोसै नै लोगोफोर सिङाव हाबबावनोसै सिथ्लायाव थांसै आरोना बेयाव गामिनि गिदिर गोलाव दङ आरो लोगोसे आलासिफोर बिथांमोना दङ दा नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर नाय नै बिथांमोनानो जोंनि गिदिर गोलावा आरो नैबे जाबाय आबौमोन दायो एबार नोंसोरखौ ओंखाम जानायखौ देखायनो नागिरबाय बुरजा जादे दे बुरजा जादे जादे नै जोंहा आदैया होगासिनो बेल सेरनाया देलाय एरलाय नायनि देलाय खामाखै नामा हा खामाखैना खामोना दे एकदम बरिया हिट जादों बरिया न हाब नोंसो फसायखायो खिन्थु कालारा बिराद खाथ्रा जादों लोगोफोर सोरनोबा मैगं एरग्रा मैगं संग्रा नांगौबा नै ओरैबायदि गोथाव संखायो नाम्बार 1 जोंनि गामियाव बेनो दे अरा सुना हो हिट जानांगौ ना ओइ आमाय बेयावलाय मा खालामगो मा एवगोन बेयाव माबा फान्थाव बेसनजों फ्राय खालायगासिनो दाउदैनि आच्छा बेसनजों माने बेयाव फ्राय खालामगोन आरो ना फ्राय खालायगोन बेले फान्थाव बेनो ना बेखौ नैबे फान्थाव ओमफ्राय बेसना नैबे बेखौ माने बेयाव जमायै लागायनानै होगोन दाउदै बायदि जाहैगोन आरो बे बुस्थुआ फ्राय जागोन आरो ना ओमफ्राय फ्राय जागोन बै नामा बानायनाया बैयो बै नायनि र' नैबेनो ना आमाय बेनो दालाय गुदुं ना गुसु बेलाय दायो एसे सुबाय ने आच्छा माने दाउदै खालामदोंमोन दाउदैजों खालामदों लोगोफोर नै जों गामिनि रान्दिनिफोर ओरैबायदि मस्त संखायो बहुत गोजानावबो थांबावोसो बिसोर ओंखाम संनो बरिया जादों गोथाव जादों मिथिगौ बेयाव पाब्लिकआबो बुंदो संनायफोरा बोरै जागोन होनबा गोथाव जादों होनना बुंदों आरो लोगोफोर नायलांबाय था बानायबाय बेलाय आरो मा हा पापर बियो जेबायदिसो पापरा नै बोरै माबायदि खालामनांगौ दालाय फान्थाव हानानै ओमफ्राय बेसन लागायबाय बेसनखौ दैजों लागायबाय
मिलायबाय दा औ नै ओमफ्राय दैयाव सारायाव होबाय बारसोम आरो बारसोम बरिया जागोन दे खिन्थु बरिया जागोन जाथावनानो एरना हो बेलथायना हो बेलथाय बेलथाय बरिया बेसनजों लागायखाबाय आरो ना माने औ फान्थाव माबा बनायनाय होनना बुङो आरो फान्थाव मा बेसनजों फ्राय दावदै फ्राय ओइ आमाया नै होगासिनो जोंहा सानैबो आमाय नैबे आमाय सासेया फान्थाव फ्राय बनायगासिनो आरो बेसन होनानै औ दावदै होदो नामा दावदै होआखै बेखौनो आदसा दावदै होनाय बायदि बेखौनो बनायदों आरो आदसा हाथायाव बुङो माने फान्थाव माबा बनायनाय होनना बुङो आरो लोगोफोर नै आरो आमाय सासेबाव नै होगासिनो मा मिक्स दङ बेयाव पानिलाव आलु आरो पानिलाव आलु काबलि बुट दालि ओमफ्राय सयाबिन होगोन आरो दा थिगानो थ' लोगोफोर आरो नेक्स्ट जोंनि बे जानाय लोंनायखौ देखायलायनोसै संनाय खावनायखौथ' देखायबाय एबार जानाय लोंनाय नै गामिनि सिख्लाफोरखौ नायनोबा नै जानो हायाखै नामा खम जाबाय ओइ जाजोब बेखौ जाजोब नै बे जागासिनो मालाय नै नोंहालाय हादोना हायाखै जानो जाजोब गारनाङा फ्रियाव मोनदो होननानै जानला मोनला गारना जाजोब साफा खालाम ओंखाम जानिया नै हो आंबो हो बाराबा फैलानिसो मेन्डेलानि प्लास्टिक दंना गैया जुना हरलाय आंनो फिसाला सानै दं लोगोफोर मेन्डेलानि फर्मुला बायनानै लांसै नामा दा हराव आं हारसिं जाहैनोसै जाया होमबा ओइ भाइ माबा फिसाला सानै फैयाखै प्लास्टिकआव जुना हरलाय मेन्डेलानि फर्मुला बायनोसै आं खिन्थु हरदे प्लास्टिकआव जुना हरदे फिसाला सानै फैयाखै लोगोफोर बिराद गोथाव जादोंलै बिराद गोथाव जादों पनिरबो दं नै पनिरा बिराद गोथाव जादों ओरैबायदि संदों सोर संदों मिथिया संनाय नामखौ मोनबाला आं खिन्थु बान्थायनोसै बेनो सारप्राइज होनोसै आं मा बेलाय आरो लदादा माबा पापर डिजाइना बेलेग आं नांलालै इथिं हो बिथिं नांला फरायगा नांला लाबावदोब्रा हाला जानो हाथारला दालि खनब्रै लाबाय आं दालि हो लाबाव गोरान थ' गास दायो जों ओंखाम जाना फैबाय टाइमबो जाबाय दायो थांलायनोसै नै आं न'आव गारि लांफैदों लोगोफोर आं न'आव गारि लानानै डाइरेक्ट थांसै आरो ना लोगोफोर थ' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइबथ' खालामथारनांगोन ना गोदान माबाया नङा होमबा गोदान फैनाया माने साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौ थुदो आंलाय नोंसोरखौ बुंखाबाय थायो माथो बेल आइकनाव थुदो अलाव होदो जाबायबो होमबाना नों आंनि लोगो नोंसोर आंनि लोगो जाबाय आरो होमबाना थ' लोगोफोर बिदिबा थांसै दे आं दे लोगोफोर बाय